दिनै फुंनि 10:30 रिंगासोआव झारबारि हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय महेन्द्रपुरनि नारापारा सानजानि सिङाव थानाय शक्ति गामियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। गामिनि सुबुंफोरा 10 फुटनिबो बांसिन गोलाव मासे गिदिर हाग्रानि जिबौखौ आदार नागिरनानै ओनसोलाव हाबफैनाय नुनो मोन्दों। गेदेर जिबौनि हरखाब नुजाथिनायाव गामिनि सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिखांहोदोंमोन। गुबैयै नामापारा सानजायाव बेबायदि गिदिर जिबौआ नखरारि जुनारफोर आरो सुबुं रैखाथि मोन्नैनिबो थाखाय खैफोद गोनां। खौरां मोन्नायनि उनाव सिखना जोहोलाव हायुङारि पार्क ओनसोलाव हाग्रानि जिब जुनार रैखाथि बिथिङाव सांग्राङै नांथाबनाय मोनसे आफाद एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि मोनसे हानजाया गोख्रैनो थावनियाव सौहैयो। फोरोंथाय मोन्नाय रैखाथि होग्राफोरा रोंगौथि गोनां थासारिखौ सामलायदोंमोन आरो जायगानिफ्राय जिबौखौ रैखाथियै बोखांनो हादोंमोन। आबहावा रैखाथि आरो जिब रैखाथिनि थाखाय गावसोरनि गोथौ रादायखौ दिन्थिनानै हानजाया थाबैनो जिबौखौ गावनि मिथिंगायारि थाग्रा खुलियाव हगारफिनदोंमोन।